जाख्ल'नाय खोथाजों बाथ्राजों आंखौ बुंनाया बेना आं अयनाय जादों होननानै साननानै लादों। आरो दिनै बे बार गले गले आं बुंबावो, थांनाय 22 तारिखआव आंनि एगेन्स्टै फल्स एलिगेसन, नंखाय एलिगेसन लाबोनाय स्टेटमेन्टखौ उथायनानै लानांगौ होननानै आं गोख्रोङै बेखौ आं सोंखारिबाय। रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दा बेखिनियाव आं दिनै खौरां बिजोङाव फैनो सानाखैमोन, प्रेस मिट खालामनो आं सानाखैमोन, नाथाय बाध्यथायाव आं दिनै खालामनो गोनां जादों। मानो होनोब्ला दाख्लै जोंनि रौतानिनो प्रदीप बसुमतारी होननाय सासे फालांगियारि, बिथांजों आंहा मोनसे हानि केस जादोंमोन। दा बे हानि केसा थांनानै कर्ट केस जालायहैनाय जादों। दा कर्ट केस जालायहैनाय समाव माखासे कमप्रमाइसनि खोथा बेयाव फैदों। दा कमप्रमाइसनि खोथा फैनायाव जों कर्टनि गेजेरजों कमप्रमाइसखौबो जों खालामबाय। नाथाय बे कमप्रमाइसखौ दिनै आं कमप्रमाइस जानाय बायदि आं सानाखै। मानो होनोब्ला प्रदीप बसुमतारीया कमप्रमाइसनि खोथाखौ भेलुलेस खालामदों होननानै आं सानदों। कमप्रमाइसखौ मिनिंलेस खालामदों होननानै आं सानदों। मानो होनोब्ला मैया 10 तारिख एप्रिल दाननि 2025 एप्रिल दाननि 10 तारिख खालि बिथाङा मोनसे ससियेल मिडियायाव कमप्रमाइसनि खोथाखौ लानानै आंनि सायाव माखासे फल्स एलिगेसन लाबोदोंमोन। 22 तारिखनि 3 मार्च 22 तारिखनि 3 आरो 2025 मायथाइयाव मोनसे आंनि सायाव फल्स एलिगेसन लाबोदोंमोन। दा बे फल्स एलिगेसन होनायाव आंनि बिसि मलिना नार्जारिया बिनि स्टेटमेन्टनि सायाव काउन्टार स्टेटमेन्ट होदोंमोन। दा बिनि आंनि सायाव फल्स एलिगेसन होनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों प्रेस मिट खालामनानै दैखांनानै लाफिननांगौ बा रिमुभ खालामनांगौ होननानै काउन्टार स्टेटमेन्ट होनाय जादोंमोन। नाथाय फैयै दिनै बिथाङा स्टेटमेन्टखौ होनाय जायाखिसै, आरो होदोंब्लाबो दा मैयानि 10 तारिख खालि बिथाङा होदोंमोन, नाथाय रिमुभ खालामनांगौनि खोथाखौ बुङाखिसै। दा बेखिनियाव आं माखासे कमप्रमाइसनि खोथाखौ माखासे पइन्ट जेराव जों कर्टआव कमप्रमाइस एग्रिमेन्ट मोनसे जादों। दा बे कमप्रमाइस एग्रिमेन्टखौ आं फरायथिनानै होनो सानबाय। आइ नाम्बाराव दङ, that with the cooperation of first parties, the second party Pradeep Bosumtari will within 10 April 2025 invite a press meet and give clarifications that the matter has been amicably settled and there is no grudge or grievance against each other, and the parties will be at liberty to upload the clarifications in social media platforms so that all previous press briefings are removed from the minds of the public. दा बेयाव मा होनदों? that with the cooperation first party आरो second party प्रदीप बसुमतारीया 10 तारिखनि गेजेराव प्रेस मिट खालामनो नांगौ। बे प्रेस मिट खालामनो नांगौआ बेयाव लिरनाय दङ, आरो गिभ क्लारिफिकेसन that the matter has been amicably settled। दा बेखौ क्लारिफिकेसन होनांगौदि जोंनि बे माखासे ससियेल मिडियायाव होनाय प्रब्लेमफोरा सल्भ जाबाय, सेटेल जाबाय, शान्तियै सेटेल जाबाय होननानै बेयाव स्टेटमेन्ट होनांगौ। एन्ड देयर इज नो ग्रड्स अर ग्रिभेन्स एगेन्स्ट इच आदार। बेयाव गावजों गाव जेबो एना एनि गैयालासे मोननैबो पार्टिजों माखासे ससियेल मिडियायाव पाब्लिकनि माइन्डसेट जानायाव बे पाब्लिकआ माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जानायखौ रिमुभ खालामफिननो थाखाय ससियेल मिडियाखौ
खावलायनांगौनि बेयाव लिरनाय दङ। नाथाय दिनै फैयै फैयै बिथाङा बेखौ मावाखिसै। फैयै फैयै आंनि सायावसो आरो गासैबो दायखौ जाबसिनबावबाय। बिथाङा कमप्रमाइसनि खोथाखौ आं बारा बुजियाखै बायदि आं साननानै लादों। आरो बेनि उनाव मोनसे पइन्ट दंबावो, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फरायथिनानै होनो सानदों। The first party, Molina Narjari, has at the time of this agreement paid amount rupees 2 लाख 2 lakhs। दा बे कमप्रमाइसनि गेजेरजों जोङो बिथांनो आं हानि एगेन्स्टआव बिथांनो आं 23 लाख आं फैसा रां होफिननांगौमोन। दा बे एग्रिमेन्टआ बेयाव जाहैबाय। दा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बेनो बे केसखौ क्ल'ज खालामनायनि थाखाय 2 लाख रां एडभान्स होनाय जादों आरो माखासे रांखौ 21 लाख रांखौ 11 दाननि गेजेराव होजोबनांगौ होननानै बेयाव लिरनाय दङ। अब्ला बिथाङा दिनै आंखौ बोरै जाख्ल'नाय होननानै बुंनो हाखो? मैयानि स्टेटमेन्टआवथ' आंखौ जाख्ल'नाय होननायसो खोथा बुंफिनबावदों। दिनै जों फैसा होनो गोसो गैयामोनब्ला जों मारै कमप्रमाइस जाखो? फैसा होनो गोसो गैयामोनब्ला मारै कमप्रमाइस जों कर्ट एग्रिमेन्ट खालामखो? बेखौ मानो बुजियाखै? दा बेखिनियाव कमप्रमाइस जानायनि माखासे जाहोनखौ आं बेयाव बुंनो सानदों। कमप्रमाइस जानायनि जाहोना जाहैबाय सिभिल केस होदों आंनि हिन्जावा। आंनि बिसि मलिना नार्जारिया सिभिल केस होनाय जादों, कर्ट केस। बिथाङा आंनि हाखौ मोनसे समाव आं बिनिफ्राय जेब्ला आं बाखि लादोंमोन मावनाय समाव, बिथांजों आंहा 2021निफ्राय माखासे लेना देना एसे जालायबाय थायोमोन, होलाय लालाय, लांलाय लाबोलाय, मेट्रेस लांलाय लाबोलाय, बेबायदि लेनदेन दङमोन। दा बे लेनदेनाव आंहा 2023-24नि गेजेराव आंहा माखासे खामानि मावनायाव बिल पेन्डिं जाबाय। बिल पेन्डिं जानायाव आंहा बेजों माखासे दाहार जानानै थाबाय। दा बे दाहार जानानै थानाय समाव आं दाहारखौ हरनो हायैयाव बियो आंखौ खें खालामबाय थाबाय। आंखौ फन खालामो, मेन्टेलि टर्चार खालामहरो, फैसा हराब्ला ओरै मा खालामनो सानखो, गाज्रि बायदिसिना खोथाजों आंखौ सोंखारि हरो। आरो माब्लाबा आंनि हिन्जावनाव नों फैसाखौ होनो हायाब्ला आंनि हिन्जावनाव आं फैसाखौ बिहैनोसै होननाय खोथाबो ओंखारलायदों। वाट्सएपआव मेसेज हरलायलायनाय जादों। दा बिनि थाखाय आं मोनसे डिप्रेसन जानाय बायदि जानानै आं बिथांनो मोनसे खोथा होनाय जादों, आं हा फाननानै नोंनो फैसाखौ हरनाय जानोसै, नों नेथ'नांगोन। दा बे सुबिदाखौ लाबाय बियो। बे सुबिदाखौ लानाय समाव बिथांनो आं मथा मथि गोबां रां होनो गोनां जानानै थानायखाय बिथाङा मा खालामदों, आंनि हायाव एनक्र'च खालामफैदों, इलिगेलि एनक्र'च खालामफैदों। उफाय गैयैयाव दा ओमफ्राय बिथाङा बायदिसिना माबा खालामनानै आंखौ बुंबाय थानानै फर्स खालामनानै हाखौ आंनो लिरना होदो होननायाव आं खोथाखौ होनो गोनां जादों। दा बे थांबाय, बेखौ आं रायखांनो गोसो गैयामोन। दा बिनि उनाव बे केसा जायै जानानै कमप्रमाइसनि खोथायाव फैबाय। फैनानै थानायावबो बिथाङा बै जेनेबा आंनि बिसि मलिनाया सिभिल केस होनायलाय बिथाङाबो आंनि सायाव क्रस केस होनानै पुलिसा आंनो इनफरमेसन होनानै आंखौ लानानै थाङो। थानायाव लेंहरो, अब्ला आं थाङो। लेंहरनाय ओमफ्राय थानानि असिया आंखौ कमप्रमाइसआव फैदो होननानै बायदिसिना एसे माने टर्चार होनाय बायदि, आंखौ प्रेसार होनाय बायदि खालामनानै आंखौ कमप्रमाइस जानो थाखाय खावलायदों। दा बेखौ मोनथिनानै गासैबो आंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो आंनि न'खरनि बाय बाहागिफोरा बे घटनाखौ खोनानानै थानायाव बिथांमोना आंखौ मा जादों होननानै खबर लाहैदों। दा खबर लाहैनायाव बिथांमोना मोनथिबाय केसा मा, अरिजिनेल केसा मा। अरिजिनेल केसा जाहैबाय हा फाननायनि। दा बे हा फाननायनि केसाव होमब्लालाय मा मोजां गाज्रि गासिखौबो बिजिरनानै रायजो राजाया आंखौ मोनसे
खावलायबाय नों कमप्रमाइस जादो होननानै। दा बे रायजो राजानि बुंनाय लेखायै, आंनि न'खरनि बुंनाय लेखायै, बाय बाहागिफ्रा बुंनाय लेखायै आङो कमप्रमाइस जानायनि लामायाव फैबाय। रायजो राजाखौ आं मान सनमान होनानै बिथांमोननि सनमानखौ लाखिनानै आङो कमप्रमाइसनि लामायाव फैबाय। अब्ला कमप्रमाइसआ ओइदिनखालि 12टा समाव, बिनि सिगां मोनसे घटना जाबावदों। कमप्रमाइस जानो गोसो गैयामोन, नाथाय आंनि बिसि मलिना नार्जारिखौ हरनि 11टासो समाव थानायाव बिथाङाबो दंबाय थायोमोन आंजों, बेखौ लेंख्ल'नानै लानानै थांनानै बबेबा गोजान जायगायाव मा प्रेसार हैखो कमप्रमाइसनि खोथा, उनाव बेबो कमप्रमाइस जानो गोनां जाफैबाय। दा बेखिनियानो। दा बेखौनो आं बारा गोलाव बुंनो सानाखैमोन। दा खोथाया जेसेबां बुङो एसेबां लावलाङो। आरो मोननै पइन्ट आं लानानै फैनो नागिरबावदों बेयाव। दिनै बिथाङा आंखौ, प्रदीप बसुमतारिया आंखौ गावखौलायनो आङो माब्लाबा धमकि होदों। BPF पार्टिनि लिडारनि एडभाइस लानानै आं बेखौ धमकि होदों। दा बिथांखौ आं खावलायनो सानो, बिथांखौ आं सोंखारिनो सानो, दिनै सोर लिडारखौ आङो, BPFनि सोर लिडारनाव रायज्लायनानै, सोरखौ लानानै आं बिथांखौ धमकि होदों? बिथांखौ आं सोंखारियो। आरो आं लुबैयो बिथाङा आंनो प्रुफ होनांगौ, आंनो फोरमान होनांगौ। फोरमान होनो हायाब्ला आं बिथांखौ आयेननि राहा लामा लानाय जागोन। दा बेथ' बे थांबाय। आरो मोनसे पइन्ट आं लानानै फैबावनो सानदों। दिनै आंनि बे हा बायलाय फानलाय फिसा केसाव, दिनैनि बे जोंनि हारिखौ फोजाखांनाय, जोंनि हारिनि सिनस्रि, जोंनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनो नागिरनाय, बड'लेण्ड हादोर गेरेमसा सोरजिनो नागिरनाय, जों जायखौ बुङो जोंनि हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बिथांनि मुंखौ आंनि हा बायनाय फाननाय फिसा केसाव बेखौ इनभल्भ खालामदों। आं बेखौ सोंखारिदों, दुखु फोरमायदों। दा आं बेखौ बुंनो सानाखैमोन। बेखौनो लानानै आं गिबियावनो आं निमाहा बिग्रोयो रायजो राजा नोंथांमोननिसिम। दा बिथांखौ बुंनायाव आं माबा गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिबाय। नाथाय बिथाङा, आं रायखांनाय नङा, बिथाङासो रायखांग्रोदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ रायखांग्रोदों, जेराव जों बेखौ बिफा होननानै मानियो। बिथांखौ, बिथांनि मोखाङाव माबा फुननो नाजानाय, बेहा माबा गोहो दं नामा? गोसोम हांगार फुननो नाजानाय माबा गोहो दं नामा? बेखौ आं बुजिनो हाया। दा बेखौ लानानै आरो बेखौ बुङोब्ला जोंनिनो हारिनि सिनस्रि एबसुखौबो जों रायखांनो गोनां जायो। मानो होनोब्ला एबसुखौ बिथाङानो दैदेनदोंमोन मोनसे समाव। ओरैबायदि स्ट्रं, जोंनि हारिया खौसे थानांगौ, खौसे जानांगौ, जों बर'फ्रा जौगानांगौ, लेखा गोरों जानांगौ, बायदिसिना बिदि हिसाबै एबसुखौ दैदेनदोंमोन। दा एबसुखौबो आं गिबियावनो निमाहा बिग्रोयो। नोंथांमोनखौबो आं रायखांबाय। आंनि बे फिसा हानि केसाव रायखांनायखौ आं नोंथांमोननिसिम आं निमाहा बियो। दायो आरो आं खावलायनो लुबैयो, निमाहाजों लोगोसे खावलायनो लुबैयो। दा बिनि सायाव बड'फा आरो एबसुनि मुंखौ लानानै मा खालामनो सानदों, बेखौ माबा मोनसे बिजिरथाय होनो हायो नामा? आं खुलुमनानै आं आर'ज गाबदों।